गनायथि मोनो बियो दा क'क्राझार मेडिकेल कलेजाव जाथ'वाखै नाथाय रुपनाथ ब्रह्म माने सिभिल हस्पिटालाव 500निबो बारा जोंहा बेमारिफोर माने सानफ्रामबो बेवहाय फैबाय थायो ओंखायनो क'क्राझार माने मेडिकेल कलेजनि थाखाय बेनि माखासे जितु इमारजेन्सि नङै डिपार्टमेन्टफोर दं बेखौ माने मेडिकेल कलेजाव माने सरजाबफानानै जाहाथे मेडिकेल कलेजाव जोङो माने बेमारिफोरखौ बांहोनो हायो आरो मेडिकेल कलेजखौ जोङो रिकगनिसन मोनो गनायथि मोनो बिनि थाखाय बे बाथ्रा बे माने खामानिखौ सरकारा आगोलावनो ज' रायलायलायनानै माखासे नोगोरारिफोरबो दंमोन बे थांखिखौ लादों आरो बे थांखिखौ लानानै दा माखासे डिपार्टमेन्टखौ बेवहाय सरजाबनो नागिरनायाव बे इस्युआ फैदों आरोखि दा नाथाय बे इस्युआ क'क्राझारनि रायजो राजा मेडिकेल कलेजाबो क'क्राझारनि सिभिल हस्पिटालाबो क'क्राझारनि नाथाय सिभिल हस्पिटाला थाबाय थागोन नाथाय मेडिकेल कलेजखौ दा गनायथि मोनग्रोनांगौ रिकगनिसन खारन 2 बोसोराव हाबबाय बिनि फरायसाफोरनि मेडिकेल फरायनाया जुदि रिकगनिसन मोनाब्ला बे फरायसाफ्रा बेलेग मेडिकेल कलेजाव थांनानै एटाच जाहैनांगोन आरो क'क्राझारनि मेडिकेल कलेजा बन्द जागोन दा जोंनि थाखाय क'क्राझारनि मेडिकेल कलेजा बन्द जानाया बे मालाबाबो मोजां बाथ्रा जानो हाया ओंखायनो मोननैखौबो जों लाखिनांगौ ओंखायनो बे बाथ्राखौ जोङो क'क्राझारनि जि दैदेनगिरि आरो जि जोंनि गागि नोगोरारिफोर दं ज' जुदि सावरायलायोब्ला आं सानो जे बे जेंनाखौ जोंनो सरकारखौ परामर्श होनानै समाधान खालामनो हागोन दा जोंनि बाथ्राया बेल' जे मेडिकेल कलेजाव जों माबोरैहाय बेमारिनि अनजिमाखौ 450नि बांहोनो हायो 450नि बारा खारन दिनै 200सा बा 250सा बेबायदिल' जाबाय थादों आरो बेबायदि जाबाय थानायनि थाखाय मेडिकेल काउन्सिल अफ इन्डिया बारे बारे बेखौ माने बिथोन होबाय थादों जे रिकगनिसन होनो हानाय नङा जुदिहे बेवहाय पेसेन्ट गैया अब्ला बे फरायसाफ्रा माब्रैथो पेसेन्ट गैयालासिनो रोंगौथि थानो बे जाहैबाय मेडिकेल काउन्सिल अफ इन्डियानि नर्म्स आरो बे नर्म्सखौ जों जेरैखि जाया फुलफिल खालामनांगौ ओंखायनो बेनि बिबाना जोंनि क'क्राझारनि नोगोरारिफोरनाव नोंथांमोननावबो खौरांगिरिफोरनावबो दं बियो आरो बे हिसाबै जों दा रायजो राजाफोरखौ मोनथिहोनांगौ जे क'क्राझारनि मेडिकेल कलेजाव दा जोबोर मोजां अपारेशनबो जायो आरो गासैबो बेमार आजारखौ नायनो थाखाय मोजां माने इकुइपमेन्टफोर दं बेवहाय अस्त्र पार्टि गासैबो डिपार्टमेन्टआव गतिके जों दा क'क्राझार मेडिकेल कलेजाव बयबो बेमार नायजानो हायो जाय बाथ्राखौ क'क्राझारनि गोबां रायजो राजायानो मोनथिया जे बेवहाय खालि फरायसाफोरखौल' फोरोंनो सानो मेडिकेल कलेजखौ बिदि क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटाल बेखौ मानसिफ्रा मोनथिया जे बेयाव बेमार आजारबो नायनाय जायो हस्पिटाल गोबां मानसिफ्रा कचबिहाराव लाङो सोरबा बङाइगाव लाङो फाबा लाङो दा नाथाय बेवहाय लाङालासिनो क'क्राझार मेडिकेल कलेजावनो लांनो हायो क'क्राझार